दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जि आनजाद सरनानै जि बर'फोरनि जि समस्या बे समस्याखौ लानानै जि मेम'रेन्डाम गथायनाय हाबाफारि बेखौ जोङो अलरेडि जों मावफुंबाय आरो बेयावनो जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि बिटिआर आरो बिटिआरआव थानाय बर'फोरनि जि समस्या दिनै बिटिआरआव थानाय बर'फोरनि समस्या होनोबा दिनै फार्स्ट टाइम हानि जि समस्या हानि जि हा पाट्टानि जि बिलाइ एकर्डिं टु 2006नि एफार फरेस्ट राइट एक्टनि मथे दिनैसिम जेरैबायदि जों हानि पाट्टा मोननांगौ जों बेखौ जों मोनफुंनो हायाखै आरो बिटिआरआव थानाय बिटिआरनि बायजोआव थानाय जि काउन्सिल बिकेडब्लिउएसि बे बिकेडब्लिउएसिआबो दिनैसिम फुलफिल जानो हायाखै आरो बिकेडब्लिउएसिखौ भिलेज नटिफिकेसन खालामनानै थाबैनो जि इलेक्सन फाथिनांगौ बेखौ दिनै आसाम सरकारा दिनैसिमबो मावफुंना होआखै आरो बिटिआरनि दफा बायदि एकर्डिं टु 6.3 दफा बायदि जि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय दिनै बेबो दिनैसिमबो दिनै आसाम सरकारा बेखौ मावफुंना होआखै आरो लोगोसेयैनो 128 एमेन्डमेन्ट बिलखौ सोदांनानै 125 एमेन्डमेन्ट बिलखौ संशोधन बा गोदान खालामफिननाय आरो बिटिआरनि थाखाय 1200 कोटि रां जि मोनसे पेकेज स्पेसियेल पेकेज बे पेकेजखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय हरनो नांगौनि जि डिमान्ड बे डिमान्डखौ जों खालामबाय थादों आरो बर'फोरनि जि मोनसे समस्या हिसाबै कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय जि इसि हिल्स स्टेटासनि मोन्थाय बे मोन्थायखौ जों गोबां बोसोरनिफ्रायनो बर' माहारि हिसाबै बर' फरायसा आफाद हिसाबै जुजिबोबाय थादों खिन्थु दिनैसिमबो जों मोनफुंनो हायाखै बा जोङो मावफुंना लानो जों हायाखै बा जोंखौ सरकारा जोंखौ नासयबाय थादों बा जोंखौ गावसोर नासयबाय थानानै गावसोरनि दायनिफ्राय बिथांमोना आनजायबाय थादों दा बेखौ गासैबो डिमान्ड बा दाबिफोरखौ लानानै दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे मोनफ्रोमबो दाबिफोरखौ लानानै दिनै बे सुबुंतानि जेनेरेल फिल्डआव थानाय जेनेरेल फिल्डनिफ्राय एसडिपिअ अफिससिम बेयाव थानानै जोङो एसडिपिअ अफिसारनो जों जि मेम'रेन्डाम जों बेखौ गथायबाय आरो बेयाव बिथांमोना खोथा होदों बिथांमोना रिसिभ खालामनायजों लोगोसेयैनो बिथांमोना गोजौ लेभेलाव सिएमनो आरो भारतनि हम मिनिस्टार बिथांनोबो बिथांमोना गासैखौबो गथायना हरगोन बिथांमोना बे खोथाखौ होदों उननि समाव जों आसा खालामो आसाम गभर्नमेन्टआनो होन बा भारत सरकारानो होन मोननैबो सरकारा मिलायनानै जाहाथे जोंनि जे बर'फोरनि समस्या बे समस्याखौ समाधान खालामनानै होगोन जों बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो मिजिंथिदों